Nó không được mệt. Nó sao mày cứ gặp được. Juti, itu mana? Gặp được. Gunjita, nonitnya मा खालामनाय Jutiखौ? Dasar dulu mainan. मा खामानि मावनाय जाखो ननिता? Nó không được mệt. दास्टारजों ब्लेकबर्डखौसो हुगारो नाथाय नों मानो आब'खौ दास्टारजों खुबैना नांगौ? गुजिता नंगौना नङा? ननिता नों बहुद गाज्रि खामानि मावबाय। हा? दे आब'नियाव निमाहा बिदो। सरि आब'। गुजिता नोंबो हाक खालाम। Iku mbak malang. थेवब्लाबो रा नाथाय बेबायदि खालामनो मोना दै। नोंसोरो अनज्लायनांगौ। साबाय ज्योति दे एबा निमाहा होदे। नोंसोरो लोगो न'खरसेनि मानसि दे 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 Anakku jangan ni model faidu na. आरो नोंनि बार्थडेआवबो लांलायगोन ना बा थांगोन हाबा आरो नोंसोरनि मोसानाय भिडिअखौ आं होबाय थादो फेसबुकाव थां नोंसोर गेलेनो थां दे नदिता थांदो बाय बाय गुजिता बा नदिताखौ जोथोन लादो गोग्लैबायगोन थां बाय बाय थांदो गेले थां बल नांगोन थां दे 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 मा जागोन फिसाफोरदो जोंहा ननिताया मा दुस्थ' अननोबो गोरों मानसिफोरखौ आंबो मिथिनाय जायाखै इउनिफर्मा बिहा जायाखैमोन मा बुङो दायो फेसबुकनि फैसा मोनोब्ला जोङो मंगलदैयाव सिलायनो थांसिगोन आरो दे लोगोफोर आरो बेनो जोंनि फरायसालिया बन्दराम कसारि गुदि फरायसालि उदालगुरि आरो दरं जिल्लानि बर्डाराव आरो दै फरायसालि